डेमनस्ट्रेशन जों हाबाफारि लादों गोख्रोङै जों सोमावसारगोन प्रतिश्रुतिया डिले जादों। खुलुमबाय रायजोफोर, आंनि गोदान भिडिअ आंनि अननाय आरो सिगां सिबिनायखौ नोंथांमोननो फिन जासिग्रोनाय थाबाय। दा भिडिअआ ओरैबायदि कन्टेन्टनि सायाव जोंना मानाव गेदेर देफेन बर' सारा फैगौ जानुवारि 8 थारिख खालि स्टार्ट खालामफिनसिगोन। बाव रावबो दाव प्रमद बर'आबो गवा बेबायदिनि बेनि बुंनाय मिनिं खोथाया सिखांदों। नाथाय रायजोफोर, नोंथांमोना बे बड'लेण्ड डिभाइड आसाम 50-50 जेन बेयाव इयुननि समफ्राव बाव हेफाजाब खालामनो गोसो दंना गैया, बे आंनि मोनसे कुइसन। दा जोंना माखासे बिटिआर दे सुक्तिनि एकर्डनि खोथा, मानाव गेदेर रन्जन दैमारिनि खोथा, बेखौ गोबां सिगांफ्रावनो मानाव गेदेर देफेन बर' सारा बुंलांबाय। नाथाय नैबेसो खोथाया दा नैबे सासे आं मेन टपिकआव थाङैनि नोंथांमोननि सिगाङाव सासे आइजोआ गावनि प्राइभेट पार्टखौ लिरगिरिफोरखौ लाजि फोनांनो थाखाय नेकेडैनो थाबायदों। अब्ला नोंथांमोना नायग्रोबानो जाबाय। Resolveu ficar pelada, nua com a mão no bolso. Não se sabe qual foi o motivo, o que ela estava protestando ali no momento, mas ela ficou chateada com alguma coisa. Ou se foi um surto também, porque tem essa possibilidade. O negócio é que a mulher, assim que passou no detector de metais, resolveu... सोलोंथाइनि दाबिफोरखौ लानानै 60 दिन डेमनस्ट्रेशन जों हाबाफारि लादों गोख्रोङै जों सोमावसारगोन। आसाम सरकारखौ जोङो दाबि दैखांदों। बिथांमोना प्रतिश्रुति होदों, प्रतिश्रुतिया डिले जादों। बिथांमोना मावा होनना बुङाखै, जानाय नङा होनना बुङाखै, खिन्थु जि प्रतिश्रुति होदों बे टाइमनि जायाखै। बेखायनो जोंनि आसाम जुडिसियेल सार्भिसाव बर' साबजेक्ट सोनाय, बर' लेंगुवेज सिटेटआव बर' लेंगुवेज सोनाय, 101 बर' मिडियामनि हायार सेकेन्डारि थिसननाय, 35 मडेल हाई स्कुल गायसननाय, टिचार एपइन्टमेन्ट, स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन, गासै मोन 15 दाबिखौ लानानै जोंनि थरनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो मावथिनियाव मालाबाबो दोरोदाखै, खमायाखै। जिल्लाया मोनसे समाव गोदानै दाफिनदों, सिमफायदों आरो दाफामफिननाय जादों। बे मोनसे मोनसे एचिभमेन्टनि उनाव, पिएससिनि उनाव, बिटिसिनि उनाव, बिटिआरनि उनाव, दा बेखायनो आं सानो जे बड'फानि जि आदर्श गेरेमसा माहारि दानाय, माहारिबाद, जोंनि जि सोलोंथाइ इडुकेसन, जोंनि जि इमप्लयमेन्ट, जोंनि जि इक'नमि, जोंनि डेभेलपमेन्ट आरो बेनिबो गोजौआव बड'फाया जि आल्टिमेट मोनसे थांखि होनानै गालांदों, जि आलादा रायजोनि जि थांखि, जि बड'फानि जि गेरेमसा माहारि भाइब्रेन्ट बड' कमिउनिटि दानायनि जि मोनसे टारगेट आरो डेस्टिनि, बेयाव एबसुनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिबानगिरिफ्रा डिटारमाइन। आरो बे खोथाखौनो आङो दिनै बाक्सा जिल्ला एबसुनि बे अपेन सेसनाव बुंदों। लोगोसे गोबां जेंना सुस्रांजाबाय, आरोबाव सुस्रांजानो गोनां दंबावो। बिटिआर गोरोबथानि दफाफोरा माखासे मावफुंजाबाय, माखासे मावफुंजानो गोनां दंबावो। 5 बोसोर बिटिआर सुक्तिया आगान होबाय। दा बेखायनो बेयाव 6 सिडुलनि एमेन्डमेन्टनि गेजेरजों more autonomy खोथा, more power खोथा, more फाइनेन्सियेल बेबस्थानि खोथा आरो सिमा बारायनायनि खोथाया बेयो आधा मावफुंजानायनि उनाव जोंहा मोनसे आत्मबिश्वास दङ, मिजिं दङ। फैबाय थानाय 2 मासनि गेजेराव बे जि गोजोन गोरोबथा, बे जि सुक्ति, बेयो मोनसे गोजौ मर्यादा मोनगोन आरो बेनि गेजेरजों बिटिआरआ पावारफुल जागोन। बर'फोरनि जि मोनसे फुल फेजाब मर्यादा, कार्बि आंलंनि एसटि हिलनि जि मर्यादा,
बेबो गोख्रैनो जाफुंनांगौ बे खोथाखौ जोङो फैबाय थानाय 8 तारिखआव 8 जानुवारि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव गासै आसाम नाङै डिस्ट्रिक्ट वाइज 3 दिन डेमनस्ट्रेशन सुबुं होस्रिखावनाय हाबाफारि एक फैगोन बेयाव समस्तिनि फिगारा फैगोन समस्तिनि नाम्बारा फैगोन आरो बे नाम्बारा आइननि महराव मोननायनि उनाव बेनि डिलिमिटेशना जागोन आरो डिलिमिटेशन जानाय लोगो लोगोनो बे डिलिमिटेशननि आधाराव जेरै दा पन्सायत डिलिमिटेशन जाबाय एसेम्बलि बा पार्लियामेन्टनि डिलिमिटेशन जाबाय सेम प्रक्रियायाव डिलिमिटेशननि उनाव बिसायख'थिखौ जोङो बेयाव खुंनो हागोन दा बेखायनो बे मेटार अफ टाइम आरो फार्स्ट बेनि थाखाय आइननि मर्यादा मोननांगोन आं बुंनो नागिरनाया जे 8 तारिखआव सोलोंथाइनि दाबिफोरखौ लानानै 3 दिन डेमनस्ट्रेशन जों हाबाफारि लादों गोख्रोङै जों सोमावसारगोन आसाम सरकारखौ जोङो दाबि दैखांदों बिथांमोना प्रतिश्रुति होदों प्रतिश्रुतिया डिले जादों बिथांमोना मावा होनना बुङाखै जानाय नङा होनना बुङाखै खिन्थु जि प्रतिश्रुति होदों बे टाइमनि जायाखै बेखायनो जोंनि आसाम जुडिसियेल सार्भिसाव बर' साबजेक्ट सोनाय बर' लेंगुवेज सिटेटआव बर' लेंगुवेज सोनाय 101 बर' मिडियामनि हायार सेकेन्डारि थिसननाय 35 मडेल हाई स्कुल गायसननाय टिचार एपइन्टमेन्ट स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन गासै मोन 15 दाबिखौ लानानै जोंनि धरनाया जादों। गोबां जोङो डिफेन बर' जुदि सारनि बुंनाय बायदिब्ला जोंनिया बिटिआर सुक्तिनि जे इमप्लिमेन्ट जानांगौआ गोबां दं रायजोफोर बेखायनो रायजोफोर जोङो मेंनो नाङा जांख्रिथायाव जोंनि बिनायाव खुद्रिनायाव जोङो थानांगोन अब्लासो जोंनि मोननांगौ माखासे मोनथाया साक्सेस जागोन सोरबा इएमआनो जा सोरबा एमएलएआनो जा बे जांख्रिथाय बे धरनायाव जेनो डाइरेक्ट नङाबाबो इनडाइरेक्टयै हेफाजाब खालामनांगोन दा बेखौनो आं बुंनानै अब्ला रायजोफोर नोंथांमोना बे मानबिदेत डिफेन बर' सारनि जे बिबुंथियाव माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार खालामना होदो लाइक खालामदो जाहाथे बे भिडिअनि गेजेरजों गासैबो समस्त जोंनि बर' रायजो राजाया नुनो हायो गोजोन्थों।